बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 29 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, गोसोनि साननाय लुबैनायखौ मोनफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ गोरा खालामनानै थानांगोन। साना मोजां गाज्रिनि गेजेरजों बारलांगोन। वृष राशि, हास्थायनाय मुवा बेसादखौ मोनफुंनो हागोन। नखराव गोजोननि बार बारगोन। बिमा बिफाखौ गोजोन होनो हागोन। मिथुन राशि, आखायाव फैनाय खाबुखौ खोमानांगोन। जाफुंसारनायखौ मोननो गोब्राब जागोन। गोसोआव गुलाय गुजाय सोमजिनो हागौ। कर्कट राशि, साना बायदि जाब्रबथायजों बुंफबनाय जागोन। मदद मोननो गोब्राब जागोन। मोजां लोगो सायख'नानै लानांगोन। सिंह राशि, थांखियाव सौहैनो हागोन। गेदेर गोलावनि बोसोनजों सोलियोब्ला जाफुंसारनायखौ मोनगोन। देरहासार जानो हागोन। कन्या राशि, देहायाव हरखाब सानाय सुनाय नुजाथिनो हागौ। फाहामथायनि थाखाय गोजान जायगायाव दावबायनांनो हागौ। खस्थ' सैनांगोन। तुला राशि, पापनि साजा मोननो गिगोन। गोसोआ गोजोन गैयै जागोन। नखरनि बयजोंबो खौसेयै थायोब्ला गाहाम जागोन। वृश्चिक राशि, खैफोदा उन उन गिदिंफागोन। इसोरनि सायाव फोथायनाय लाखिनांगोन। नखराव गोजोन गैयै थासारि जागोन। धनु राशि, रांखान्थिनि आंखाला जोबस्रांगोन। जिंगानिफ्राय उदां जानो हागोन। रंजा खुसियै सम बारहोनो हागोन। मकर राशि, साना गाहाम। गोदान बेफार फालांगि खालामनो खाबु मोनगोन। जौगासार जानो हागोन। कुम्भ राशि, साना गुलाय गुजाय सानस्रिजों बारलांगोन। बिसि फिसाखौ लानानै जिंगायाव थागोन। नखराव गोजोन गैयै जागोन। मीन राशि, गोसोआव गाज्रि सानस्रिया जायगा लागोन। आखायाव खामानिनि आंखाल नुजागोन। इसोरनि सायाव फोथायनाय लाखिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।